खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गवालपारायाव सोलोंथाइ दावबायारिफोर गाखोनाय बासआ जाब्रबथाय जानानै 100निख्रुइबो बांसिन गोब्राब जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सुनिबारखालि गवालपारा जिल्लानि पाटिया बहती गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै फोरोंगिरिफोर आरो आइजो फोरोंगिरिफोरा बासजों फरायसाफोरनो गुवाहाटीआव सिरियाखाना आरो साइन्स मिउजियाम दिन्थिनो थाखाय लाना थांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय फैफिननाय समाव गवालपारानि दुधनीआव फरायसाफोर गाखोनाय बासनि सिगांजों उल्था साइडजों जोबोद गोख्रै खारबोनाय गंसे बाइकआ बासआव सौदावजानो गिनानै ड्राइभारा बासखौ हरखाब बोखेनायाव बासआ हाखराव गलांनानै बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बासनि जाब्रबथायाव 15सानिबो बांसिन फरायसाफोरा जोबोद गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं थांनाय सुनिबारनि मोनानि समाव राजधानी मिसाइलजों गाग्लोबनायाव सिलिंखार जानांबाय इउक्रेननि डिनिप्र नोगोरनि गोबां मोब्लिब टावार ब्लकफोरा। बे मिसाइलनि गाग्लोबनायाव मैया रबिबाराव इउक्रेननि अफिसियेल रादाबाव फोरमायनाय बादिब्ला दासिमाव बे जाथायाव सा 26 सुबुंफोरा अबथिरा जिउ गारनांबाय आरो सा 73 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मिसाइलनि गाग्लोबनायाव दासिमबो सा 40 सुबुङा गोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे मिसाइलनि गाग्लोबनायनि थाखाय इउक्रेननि डिनिप्र ओनसोलाव मोब्लिबनि जेंना नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया रबिबारखालि सिबिआइआ सासे रेलवे मेनेजारखौ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिबिआइआ सासे एडिशनेल डिभिजनेल रेलवे मेनेजारखौ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे सा 6 कन्ट्रेक्टरफोरखौबो हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे कन्ट्रेक्टरफोरनिफ्राय 50 लाख आयेन बेरेखा हिसाबै रां लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दिनै दिल्लीआव बेलासिनि 3 रिंगानिफ्राय भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदिजों लोगोसे बिजेपिनि गोबां मददगिरिफ्रा लामा दिन्थिफुंगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे लामा दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ पाटेल चौकनिफ्राय संसद मार्जय सिंह रडसिम दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं सासे बर' फिसा सनानि मेडेल देरहादों। मख'नो गोनांदि प्रिन्सय मुसाहारिया मार्शेल आर्ट गेलेनानै सेथि थाखोआव सनानि मेडेल देरहासार जानो हादों होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि माहारियारि मार्शेल आर्ट गेलेमुआ महाराष्ट्र स्वामी रामान तीर मारादवाड़ा इनड'र स्टेडियामाव जानुवारि 13 अक्ट' खालारनिफ्राय 16 अक्ट'सिम सोलिबोबाय थानाय समावनो आसामनि सनितपुर जिल्ला धेकियाजुलि हालामनि फिराक'टा गामिनि बिनय मुसाहारि आरो मन्जुथा मुसाहारिनि फिसाज्ला प्रिन्सय मुसाहारिया मार्शियेल आर्ट गेलेनानै सेथि थाखोआव देरहासार जानानै सनानि मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं बे दाननि 25 जानुवारियाव रिलिज जानो गोनां बलिउड स्टार शाहरुख खाननि गोदान फिल्म पाठानखौ नायनो थाखाय गुबुन हादोरफोराव टिकेट बुकिं खालामनाया जोबोद गोबाङैनो बारायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फिल्मआ एक्शन थ्रिलार आरो बे फिल्मखौ सिद्धार्थ आनन्दनि बिथोन होनायाव दिहुनदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि